तो फाइनाली जों बेयाव मा होनो दिनै फैदों ओमफ्राय जायगाफोरा जा मोजां आरो नाथाय आं हरावसो देखायबाय सानाव माने मोदानो थारमाने साननि भिडिअखौ आं देखायगोन नोंथांमोननो फट' क्लिकखौ माने ओरैबायदि जायगाया मोजां आरो ब्रिज बेयाव जों एसे खामानि दंमोन बेयाव मावफैबाय थारमाने जों दिनैसो फैदो दिनैनो माने थांफिनगोन आरो गाबोन थांफिनगोन थारमाने बेखौनो देखायबाय आरो आं एकदमबारे एसि बायदि मोनो आरोना बिनि बारानो बेलेग मडेलनि आरो बिथिं थांबाथाय नैबिथिं माने गरम ओमफ्राय इथिं थान्दा माने एसि एकदमबारे दैनिफ्राय बारा ओरैबायदि फैयोना नोंसोर फैबाथाय ओरैबायदि अनुमान खालामनो हागोन माने इपाराव माने ओरैबायदि एसि बायदि थान्दा आरो थ' आं भिडिअखौ सानाव बानायनाय जायाखै बेनिखायनो फट' क्लिकफोरखौ लागायना होबाय गाज्रि दा मोनसे जेसेबांखौ हायो मोजां भिउखौ माने आं स्रि अनलि साफायदोंल' बेफोरखौ नायदो बिनि उनाव माने एसे असुबिदाबो मोन्दोंमोन आरो बेनिखायनो माने भिडिअ बानायनाय जायासै थ' माने नायदों सुबाय दायो नुबाय ओरैबायदि उन्दुनो हायाखै माने जों बुंनो थाङोबा माने दुइथा एकथासोआव मोनानि माने हरनि 1:00-12:00 ओंखाम मोनजादों आरो जों ओरैबायदि रागा जोंदों माने खुनु इदि मोनाखैमोन आरोना थ' माने फाइनालि मोजांबो नांदों ओमफ्राय रागाबो जोंदों ओइ सासेयाथ' ओंखामखौनो मोनजायाखैला ना ओंखाम मोनजायाखै दा नों बिस्कुटसो जाबाय मा नोङो बेबो माबाया जोंना मालिकआ एसे मोजां मोनो आरोना जोंखौ लाबोग्राया नागिरा आरो जेनेबा आं दिनै थांसै माने असुबिदा मोनथारदों नालाय बिदिनो थांनोसैगोन आरो थ' फाइनालि जों फैया सानदोंमोन ओइहाय दैयाव थ' सफैबाय इन्ट्रेस्टबो नांदों बारबो बरिया खोलो बार नांदों एसे गोजौआव एसे बार नांबावो बे बार नाङाखै थ' बुंनो थाङोब्ला बिराद मोजां आरो नै थ' गाहायाव दैखौ एकदमबारे दांना नायथारबाय आरो दायो जोङो थांफिननोसै दसेनि उनाव बेयाव हारसिं सिंगेल मानसिफोरा जिरायना थानो बरिया जायगाफोरा बुंनो थाङोबा आरो सिंगेलफोरनि थाखायसो बुंदो दै मिंगेल नङा